गेदेमा मानसिफोर दङ, जोहोलावफोर दङ, बिथांमोननि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लादों। सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुसुखाखौ गावबा गाव जायगायाव फारि फारियै बानायलांनायनि थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों। जेन' बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस, बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बेखौ जाहाथे मान होनो हायो, बिनि थाखाय बे हाबाफारिखौ सरकारा लागासिनो। दिनै दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि थैनाय सान। बे थैनाय सानखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गारलाबाथा चेरिटेबोल जे ट्रास्ट बे बोसोरफ्रामबो जयैनो फालियो। देग्लायबो बे सानखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों। आरो देग्लाय बिथांनि जे मुसुखा हाफ स्टेचु मांखरसालि खाथियाव, बेखौ देग्लाय बिटिआर जे सरकार, बे सरकारनिफ्राय नि मददजों बे मुसुखा बानायनाय जादों। आरो बेखौ दिनै जोङो बयबोनिबो नुजाथिनायाव बेखौ बेखेवनानै जोङो होदों। आरो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा गारलाबाथा चेरिटेबोल जे ट्रास्ट, बे ट्रास्टनो 25 जि लाख रां बिथाङा होदों। बेजों जाहाथे ट्रास्टआ बायदि रोखोमनि जेन' हाबाफारि मावलांनो हायो, बेनि थाखाय बिथाङा थांनाय बोसोराव फोसावलांदोंमोन। दा बेखौ बावैसो साननि उनावनो बिथांमोना बे रांखौ मोननो हागोन। आरो बेजों बिथांमोना जाहाथे ट्रास्टनि मावनो गोनां जि खामानि बा ट्रास्टआ लानाय जिफोर हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। जोंनि जेसेबां गेदेमा मानसिफोर दङ, जोहोलावफोर दङ, बिथांमोननि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लादों। जेरै रामफलबिल आथियाबारि थिनालियाव रुंसारि कनकेस्वर नार्जारि, फाउन्डार एबसुनि गाहाय नेहाथारि, बिथांनि जे मुसुखा, बे मुसुखाखौबो जों बेखेवनानै होबाय। दा बेबायदिनो जायगा जायगा मुसुखा गायसननायनि जे हाबाफारि सरकारा लादोङो। जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुसुखा, बेखौबो दा बानायगासिनो दङ। बेबायदिनो निलेस्वर ब्रह्म बिथांनि मुसुखा, बेखौबो बानायगासिनो दङ। बेबायदि जेसेबां बर'नि गेदेमा मानसिफोर दङ आरो जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुसुखाखौ गावबा गाव जायगायाव फारि फारियै बानायलांनायनि थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों। जेन' बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस, बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बेखौ जाहाथे मान होनो हायो, बिनि थाखाय बे हाबाफारिखौ सरकारा लागासिनो। जेसेबां गेदेमा मानसिफोर दङ, जोहोलावफोर दङ, बिथांमोननि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लादों। सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुसुखाखौ गावबा गाव जायगायाव फारि फारियै बानायलांनायनि थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों। जेन' बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस, बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बेखौ जाहाथे मान होनो हायो, बिनि थाखाय बे हाबाफारिखौ सरकारा लागासिनो। दिनै दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि थैनाय सान। बे थैनाय सानखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गारलाबाथा चेरिटेबोल जे ट्रास्ट बे बोसोरफ्रामबो जयैनो फालियो। देग्लायबो बे सानखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों। आरो देग्लाय बिथांनि जे मुसुखा हाफ स्टेचु मांखरसालि खाथियाव, बेखौ देग्लाय बिटिआर जे सरकार, बे सरकारनिफ्राय नि मददजों बे मुसुखा बानायनाय जादों। आरो बेखौ दिनै जोङो बयबोनिबो नुजाथिनायाव बेखौ बेखेवनानै जोङो होदों। आरो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा गारलाबाथा चेरिटेबोल जे ट्रास्ट, बे ट्रास्टनो 25 जि लाख रां बिथाङा होदों। बेजों जाहाथे ट्रास्टआ बायदि रोखोमनि जेन' हाबाफारि मावलांनो हायो, बेनि थाखाय बिथाङा थांनाय बोसोराव फोसावलांदोंमोन। दा बेखौ बावैसो साननि उनावनो बिथांमोना बे रांखौ मोननो हागोन। आरो बेजों बिथांमोना जाहाथे ट्रास्टनि मावनो गोनां जि खामानि बा ट्रास्टआ लानाय जिफोर हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। जोंनि जेसेबां गेदेमा मानसिफोर दङ, जोहोलावफोर दङ, बिथांमोननि मुसुखा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लादों। जेरै रामफलबिल आथियाबारि थिनालियाव। रुंसारि कनकेस्वर नार्जारि, फाउन्डार एबसुनि गाहाय नेहाथारि, बिथांनि जे मुसुखा, बे मुसुखाखौबो जों बेखेवनानै होबाय। दा बेबायदिनो जायगा जायगा मुसुखा गायसननायनि जे हाबाफारि सरकारा लादोङो, जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुसुखा, बेखौबो दा बानायगासिनो दङ। बेबायदिनो नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखा, बेखौबो बानायगासिनो दङ। बेबायदि जेसेबां बर'नि गेदेमा मानसिफोर दङ आरो जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय, सोरबा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुसुखाखौ गावबा गाव जायगायाव फारि फारियै बानायलांनायनि थाखाय बिटिआर सरकारा हाबाफारि लादों, जेन' बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस, बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बेखौ जाहाथे मान होनो हायो, बिनि थाखाय बे हाबाफारिखौ सरकारा लागा।